खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ धेमाजि जिल्लानि जनाय रायंआव खारबाय थानाय रेलगारि आरो AS06AG 6690 गारिनि गेजेराव गिख्रंथावै सौग्रावलायनाय जाथाया सोमजियो। बे जाथायाव एल्ट' गारिनि सालायगिरिया जायगायावनो जिउ खहा जायो। थांनाय हरनि 7 रिंगा 45 मिनिट समाव जनायनि रायंआव गंसे एल्ट' गारिया रङियानिफ्राय थांनाय उजानिमु ट्रेनजों गिख्रंथावै सौग्रावलायनानै एल्ट' सालायगिरिनि जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सालायगिरिखौ मयना सनवाल होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा रेल गेट लुफुंना होनांगौनि दाबिजों जायगायावनो गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय JSP देहा फाहामसालियाव डक्टरनि हेंथायै मोनसे मुगैथाव अजद। फाहामथाय लानो फैनाय आइजो बेरामिखौ सोलेरारि आरो आथोनारि अनागारनि अजद सिखारदों। मेटारनिटी डक्टरनि हेंथायै गोथौ अजद रायजोफोरनि डक्टर याकुब आली आहमेदनि हेंथायै आइजो बेरामिखौ सोलेरारि आरो आथोनारि अनागारनि अजद। बे जाथायनि उनाव डक्टर याकुब आली आहमेदनि हेंथायै काजलगाव पुलिस थानायाव गसर होनाय जायो। बे जाथायनि उननिफ्रायनो डक्टर याकुब आलीआ खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव फैगौ लकसभा बिसायख'थिनि दुंहाव बार बारजेननो हमबाय। राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो नांथाबगासिनो। बेबादि समावनो मैया BPF दोलोआ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो दरं उदालगुरि बियाबनि बिजाथि जागोनखौ फोसावनानै होयो। BPFआ फारिलाइयाव सा3 बिजाथिनि मुं फोसावदों। फारियै आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारि आरो पृथ्वीराज नारायण देब मेथ्स। मख'नो गोनांदि बे फारिलाइनिफ्राय जायखिजाया सासे बिजाथिया लकसभा बिसायख'थिनि थाखाय सायख'जागोन। मैया उदालगुरियाव BPF दोलोनि 84थि CWC मिटिंआव BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया नुजाथियो। दोलोनि CWC मिटिंआव नुजाथिनानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव एरैबायदि बुङो दि क'क्राझारावल' नङा दरं उदालगुरि समस्तियावबो BPF दोलोआ दिनैनि दिनाव सेथि पजिशनाव दं। रावजोंबो एलायन्सनि खोथा फैया, हारसिङै बिसायख'थि गेलेगोन मोन्नैबो समस्तियाव होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि रादाब बिबुंसार थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव कार्बि फरायसा आफादनि सोद्रोमाफोरखौ सिनाय मोनै दुथांफोरा खोला कार्बि आंलं जिल्लानि खेरनि सारियालियाव सिनाय मोनै दुथांफोरा हरखाबै गाग्लोबनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे दुथांफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बादियै साजा होनाय आरो ओनसोलाव गोजोन खौसेथिनि मोनसे मोजां थासारि लाखिनो थाखाय खावलायदों। एबसुआ मानब सेवा संघनि आफादगिरि जाफुंसार कन्ट्रेक्टर बिरखां बर'आ प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जाबाय। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि हाब्रुबारियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिरखां बर'आ UPPL दोलोआव जयेन जायो। गोदानै जयनिं जाफैनाय जाफुंसार कन्ट्रेक्टर बिरखां बर'खौ UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया दुंब्रुदै बरायदों। ओरैहाय BPF दोलोआवबो सासे फालांगिरिया जयेन जायो। फालांगिरि धनेस्वर सरगियारिया हाग्रामा महिलारिनि गोख्रों हारिखौ रैखाथि होनायखौ मोजां मोननानै BPF दोलोआव मैया जयेन जाफैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।